समनि रादाब नायगिरि नोंथांमोननो बे समाव गोजोननाय जासिदों। दिनै आसाम आयेन आफाद अदेबानि थांनाय 5 बोसोरनि दिनै जोबथा आयेन आफादनि जथुमनायनि गिबि सानब्रैनि हाबाफारिजों जथुमनाय बे गिबि साननि गिबि हाबाफारि अदेबानि रायजो बेंगिरिनि बिबुंथि बे जोबलांबाय। जोबनानै दा बे जोबथि सानाव बा बे जोबथि सेसनाव MLA फोरनि फट' सेसन बा फट'शुट हाबाफारि बेखौ नुनो मोननाय जादों। नै बेबायदि फट'नि थाखाय थियारि साफ्रोम MLA मन्त्रि आसामनि 120 MLA फोर। फारियै बेहाय रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यजों लोगोसे गिबि मन्त्रि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, मन्त्रि चन्द्रमन पाटवारी, जयन्त मल्ल बरुवा, अशोक सिंघाल नुनो मोननाय जादों। दङ आरो बेवहाय बे जोबथा एनडि सरकारनि जथुम बे जथुमनि गिबि सानावनो बेबायदिनो सावगारि बानजायदों। बेवहाय गाब गोनाङै बेवहाय फट' सेबखांनाय जादों। बेवहाय गिबि लानानै